गणतन्त्रआव एबा डेम'क्रेसियाव रायजोआनो राजा माने फोरजाखान्थि हादोरफोराव रायजोआनो राजा जोंनि राजाया सोर जागोन रायजोनि राजाया सोर जागोन अर्थात रायजोनि लिडारा सोर जागोन बेखौ रायजोआनो थि खालामनो हायो जोंनो सोरबायदि मानसिखौ दैदेनगिरि नांगौ एबा सोरबायदि मानसिया जोंनि थाखाय लिडार जानांगौ सोरबायदि लिडारखौ जोंनो नांगौ बेखौ जों रायजोआनो थिग खालामनो हायो आरो बेखौ जों थिग खालामनो हायो बिसायख'थिनि समाव इलेक्शननि समाव आरो इलेक्शननि समाव जोङो जोंनि थार लिडारखौ थार दैदेनगिरिखौ सायख'ना लायाब्ला जोङो फैगौ 5 बोसोरनि थाखाय जोङो भुगिनो गोनां जायो दा बिनिखायनो जोंनि रायजोफोरा बांसिनानो बिसायख'थिनि समाव गावनि थार बिजाथिखौ एबा गावनि थार लिडारखौ सायख'नानै लाया आरो लायैनि जाहोनाव 5 बोसोर जोङो होसिख्रावबाय थानो गोनां जायो उमुकानि खामानिखौ मावाखै रास्ताखौ मावाखै न' होआखै जोंनो उमुक होआखै जोंनो लेट्रिन होआखै जोंनो स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखै गथ'फ्रा स्कुलाव बिजाब मोनाखै स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखै जों गाख्रबबाय थानो गोनां जायो मानोना जोङो इलेक्शननि समाव बिसायख'थिनि समाव जोङो थि लिडार मोजां लिडारखौ जों सायख'नो रोङाखै आरो जोङो बेखौ सायख'नो रोङिनि थाखायनो जोङो भट थुनायाथ' 1 सेकेन्डनि खामानि 1 सेकेन्डनि गोरोन्थियावनो जोङो 5 बोसोर 10 बोसोर भुगिनो गोनां जायो होमबा नोंनि बै 1 सेकेन्ड टाइमा बेसेबां मुल्यबान टाइम भट थुनायाव 1 सेकेन्ड लायो बै 1 सेकेन्डआवनो नों बिसि गरबर खालामना लायोबा गोरोन्थियै नोङो बबेबा थुनांगौ बबेयाव थुनानै भट होना लाफ्लाङोबा नोङो बै 1 सेकेन्डनि थाखायनो नोङो 5 बोसोर भुगिनांगोन होमबा जोङो भट होनायाव सांग्रां जानांगोन ना जानाङा रायजो राजा नोंथांमोन जोङो डेफिनेटलि सांग्रां जानांगोन दाना सांग्रां जानांगोनबा जों माबोरै जानांगोन आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनिफ्राय नोंथांमोनखौ आं बुजायनो नाजागोन थ' बेनिखायनो नैबे भिडिअखौ नोंथांमोना ओरैबायदि शेयार खालाम गामि गफा बर' रायजो राजाफोरनि आखाइ मबाइल दं आरो जायफोर बर' रायजो राजाफोरनि आखायाव मबाइल दं गामिफोराव ग्रुप दं बा जायखिजाया लेभेलाव जायखिजाया मानसिफोरनि गेजेराव मोनफा मोनफा ग्रुप थायो गामिफोराव बे गामिनि ग्रुपफ्राव नैबे भिडिअखौ शेयार खालाम आरो जोंनो मोनसे गोग्गो समाज दानो थाखाय बयखौबो सुबिदा हो आरो गोग्गो समाज दानायाव बयखौबो बाहागो लानो हो दानिया आसल बाथ्राया जाबाय मा इलेक्शननि समाव जोंनि मानसिफ्रा रांजों बायजायो फैसा होब्लानो जोंना भट होयो खिन्थु आं बुंनो नागिरदों दिनै जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना एसे बुजिनो नाजा मालाबाबो जोङो भटखौ फैसाजों कम्पेयार खालामनाङा फैसा लानानै सोरनोबा भट होनाङा आं मोनबो पार्टिनि बाथ्रा बुंनो थाङाखै बेयाव जेखिजाया पार्टियानो जा जि पार्टियानो जा नोंथांमोननि सेराव थांनानै फैसा हैनानै भट बिनो थांनायखौ नोंथांमोना फैसाखौ लायाबा गाज्रि मोनगोन फैसाखौ लानो नांगोन बयखौबो अननांगोन जोङो जि पार्टिनि मानसिफ्रा नोंथांमोननि गामियाव थाङा मानो जि पार्टिनि मानसिफ्रा नोंथांमोननि गामियाव थांनानै फैसा होया मानो फैसाखौ लाखिनांगोन मानोना लाखियाबा बै फैसा होग्राया गाज्रि मोनगोन आरो बै फैसाया रायजोनिनो फैसा बै फैसाखौ जोङो लाखिनांगोन नाथाय मोनसे बाथ्राखौ ओरैबायदि गोसोआव लाखिथारनांगोन जोङो मालाबाबो फैसा होनायनि थाखाय जोङो सोरनोबा भट होनो मोननाय नङा उमुक आंनो फैसा होदों बेनिखायनो आं भट होनि न' उमुक पार्टिया जोंनि गामियाव फैसा होदों बेनिखायनो जों बिनो भट होनि न' फैसाजों जों मालाबाबो समाजखौ थिग खालामनो हानाय नङा फैसाखौ जों खामानि मावगोन सोरबा होयोब्ला रायजोनि खामानि मावगोन रायजोनि थानसालि लुगोन जोङो रायजोनि रास्ताखौ जोङो मोजां खालामना लागोन हाब्रु जायो अखा हाबा थाबायनो हाया अन्थाइ बाला होनानै लागोन जोङो फैसाखौ माने बे रायजोनि फैसा जों रायजोनियाव थागोन नाथाय रायजोनि रामानि थाखाय जोङो गासै समाजखौ जोङो गाज्रि खालामनो हाया जोङो समाजखौ नायनांगोन जोंनि भबिष्यतखौ नायनांगोन जोंनि फैबाय थानाय उन जोलैफ्रा बे समाजाव थांना थानो हागोन ना हाया बै समाजाव गिदिर मानसि जानायनि सुबिदाफोरखौ मोनगोन ना मोना जों बे बाथ्राफोरखौ नायनांगोन बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ बुंदों बर' रायजो राजाफोरखौल' बुंग्रोदों इयुनाव आं एसामिसाव भिडिअ बानायगोन नोंथांमोना मालाबाबो फैसा लानानै मालाबाबो भट होनाङा दा माखासे इलेक्शना खाथि सफैदों जेसेबांनो खाथि सफैगोन एसेबांनो पलिटिकेल हान्जाफोरा खायसे पलिटिकेल हान्जाफोरा थाम थुम फैसा रानगोन
आरो फैसानि थाखाय नोंथाङा जुदि नोंथांनि भटखौ होयोब्ला गोबां लासिं सिंनि बाथ्रा आरो जों मालाबाबो गोग्गो समाज दानो हानाय नङा जोङो बे इलेक्शननि समावनो रायजोफोरा राजा जायो किन्तु गुबुन 5 बोसोराव इलेक्शननि उनाव सोरबा सासे मानसियाल' राजा जायो नाथाय इलेक्शननि समायाव जोङो साफा साफा साफ्रोमबो जायफोरा भट होनायनि मोन्थाय दं बे मानसिफोरा साफा साफा राजा आरो बै जों साफा साफा साधारन मानसिफोरनियाव नेताफोरा जोंनियाव फैयो जोंनि आथिङाव हमफायो आरो बै आथिङाव हमफायनानै जोंखौ रिक्वेस्ट खालामफैयो अब्लाना जों दादागिरिखौ देखायनो रोंनांगौ जोंनि दमखौ जों रायजोफोरा देखायनो रोंनांगौ येस फैसा मोनबानो आंनो फैसा होबानो नों भट मोननाय नङा फैसाखौथ' नों आंनो होखानो नांगोन समाजनि खामानिखौथ' नों मावखानो नांगोन रायजोनि थानसालिखौ लुनो थाखाय नोंथ' फैसाखौनो होखानांगोन बेयो गुबुन मेटार किन्तु भटआ गुबुन मेटार भटखौ नोङो सानै हयैसो होगोन सोर मोजां खामानि मावगोन सोर मोजां खामानि मावा जोङो सोलायनायखौथ' जोङो सानफ्रोमबो जोङो हास्थायनांगोन उइ निड चेन्ज बराक आमाया मोनसे बाथ्राल' बुंबाय थायोमोन बेयो उइ निड चेन्ज जोंनो सानफ्रोमबो सोलायनाय नांगौ सोलायनाय चेन्ज ब्रिंस डेभेलप सोलायनायासो डेभेलपमेन्ट लाबोयो दाना फैसा जों मालाबाबो भटखौ फाननाङा जों फैसाखौ जों लानांगोन बयबो फैसाखौ लानायनि उनाव जोङो सालिजारि सानना नायनांगोन जे भटखौ जों सोरनो होमारनांगोन फैसाजों मेटाराव जों मालाबाबो रिलेसन लाखिनाङा जे भट होनाय आरो फैसा होनाय फैसाखौ जों होयोबा सोरबा होयोबा लानांगोन आरो भटखौ जोङो मोनसे जोङो सानना नायनांगोन जे भटखौ जोङो सोरनो होनांगोन फैसा लानायनि थाखाय बिनो भट होनांगोन न' फैसाखौ ओरैनो लानांगोन जोङो आरो भट होनायखौ जों बै फैसा लानायजों जों मालाबाबो कम्पेयार खालामनाङा जोङो भट होनायखौ जोङो एक्सट्रा साननांगोन जोङो भटखौ जोङो सोरनो होनांगोन बे बाथ्राखौ जोङो साननांगोन नेक्स्ट बाथ्रा फैसाजों जों मालाबाबो जोङो भट होनाङा मानोना दिनै नों बै मानसिफ्रा जायफ्रा धोन दौलत फैसाफोर दङ बिथांमोना नोंथांमोननि गामियाव फैगोन गामियाव थानानै नोंथांमोननि भटखौ बायगोन किन्तु गाबोन बिसोरो नोंथांमोननि भबिष्यतखौ फानगोन बिसोरो जाय मानसिया भटखौ बायगोन फैसा होना नोंथांमोननिफ्राय बै मानसिफ्रा गाबोन देरहाना थाङोब्ला नोंथांमोननि भबिष्यतखौ फानगोन बिसोरो दा बेनिखायनो जोङो सांग्रां जानांगोन 2 नम्बर बाथ्राया जाबाय बिराद गोसो होनो गोनां बाथ्रा बे जाबाय दा इलेक्शननि समफ्राव नोंथांमोननि गामिफ्राव जायखिजाया राजनैतिक माने राजखान्थियारि हानजाफोरनि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोननि गामियाव थांगोन मिटिं खालामगोन आरो बिभिन्न धरननि भाषण लाखिगोन बिबुंथि लाखिगोन मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना गोसो हो बे नोंथांमोननि गामियाव जाय पार्टिया केम्पेइन खालामहैगोन इलेक्शन केम्पेइन खालामहैगोन बिथांमोननि बिबुंथिखौ नोजोर हो बिथांमोना मा मावनो नोंथांमोननि सेराव बाथ्रा होदों मा मावगोन नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ सोंख'नानै लाखि नोंथांमोना ओरैबायदि पार्टिखौ मालाबाबो चान्स होनाङा ओरैबायदि पार्टिफोरखौ नोंथांमोना रायनाङा किन्तु कनस्ट्राक्टिभआबो बिथांमोनखौ मोनसे गियान होना हरनो नाजा आं रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो नागिरदों बर' रायजो राजा नोंथांमोननि गामियाव सोरबा पलिटिकेल हानजानि दैदेनगिरिफोरा बा बिजाथिफोरा थांनानै नोंथांमोननि गामियाव जुदि मिटिं खालामहैयोबा नोंथांमोना मोननैसो प्रश्न खालामनांगन लास्टाव मोजां प्रश्न गाज्रि भाबै नङा गाज्रि वार्ड्स बाहायनाङा गाज्रि सोदोब बाहायनाङा मोजां सोंथि सोंनांगोन नोंथाङा रायजोफोरनि थाखाय मा मावगोन नाथाय ओरैबायदि केन्डिडेटफोर थाङोब्ला नोंथांमोननि गामियाव ओरैबायदि राजनैतिक हानजानि दैदेनगिरिफ्रा मिटिं खालामहैयोब्ला नोंथांमोना बै राजखान्थि हानजाफोरखौ नोंथांमोना गियानसो होना हरनांगौ ओरैबायदि गियान हरनांगोन खायसे पलिटिकेल हानजाफोरनि मानसिफ्रा ओरैबो थानो हानाय बा पलिटिकेल हानजानि बिजाथिफ्रा ओरैबो थानो हानाय जे गाव मा मावगोन बे खामानिफोरखौ बुङाब्लासिनो गुबुन सोरबा अपोजिशन पार्टिनि लिडारफोरखौसो बिराद गाज्रि रायनो हानाय अब्लाना बैबायदि पलिटिकेल हानजानि बिजाथिया बे गुबुनखौ गाज्रि रायनो हादों माने बे गावबो जेबो मोजां खामानि मावनो हाया आरो बेबायदि पलिटिकेल हानजानि लिडार एबा केन्डिडेटखौ नोंथांमोना जागा होनाङा आरो बेबायदि मानसिनो मालाबा भट होनाङा मानोना बियो दिनै नोंथांमोननि रायजोनि सिगाङावनो सोरबा बेलेग गुबुन सासे मानसिखौ गाज्रि रायनो हादोंबा गाबोन बियो जों रायजोखौबो गाज्रि रायनो हागोन बियो जों रायजोखौबो गाबोन बियो खास्रि बिस्रि अना खाना बिपदनि समाव हेफाजाब खालामाबासिनो बियो मेगन गुरजि जिनायबाय थानो हागोन बियो मानोना बियो गुबुनखौ गाज्रि रायनो हादों माने बियो गाबोन जोंखौबो गाज्रि रायनो हागोन बियो गामिनि रायजोखौबो बेनिखायनो ओरैबायदि केन्डिडेटखौ जागा होनाङा ओरैबायदि केन्डिडेटनो भट होनाङा ओरैबायदि राजखान्थि हानजानो भट होनाङा जाय राजखान्थि हानजानि दैदेनगिरिफ्रा जाय राजखान्थि हानजानि बिजाथिया नोंथांमोननि गामियाव फैनानै गुबुनखौसो रायनायाव बांसिन मुखुब थागोन उमुक केन्डिडेटआ हामा उमुक राजखान्थि हानजाया हामा उमुका ओरै तोरै गाज्रि खामानि गावनि मावनांगौ खामानिखौ बुङाब्लासिनो गुबुननि गाज्रिखौ बुंनानै जुदि बिबुंथिखौ फोजोबोब्ला अब्ला बै मानसिनि मेन्टेलिटिखौ नोंथाङा सानना नायदो बयबो आरो जों रायजोफ्रा सानना नायनांगोन ओरैबायदि बिजाथिनो ओरैबायदि राजखान्थि हानजानो ओरैबायदि मानसिनोसो भट हो
जाय मानसिया नोंथांमोननि गामियाव फैनानै बिथाङा मा मा खामानि मावगोन बिथांनि मा खामानि मावगोन बिनि लिस्टखौ बि नोंथांमोननि ओनसोलाव मा मा खामानि मावगोन बिनि लिस्टखौ बि नोंथांमोननि गामियाव मा मावनो गोनां खामानि दं बिनि लिस्टखौ बिथांनो हो आरो बेनि सायाव खामानि मावनायनि सायाव बाथ्रा बुंनो हो गुबुनखौ रायनायनि सायाव फाखन लाखिनो होनाङा नोंथाङा मा मावगोन फैगोन देरहायोब्ला फैगोन बिसाय खाथियाव देरहायोब्ला बै खामानिफोरखौसो जाय बिजाथिया बुंगोन बैबायदि बिजाथिफोरनोसो जों भट होनांगोन गुबुनखौ रायनायाव बेस्थ फाखन मोनसे आधा घन्टा 1 घन्टानि भाषणाव गुबुनखौनो रायनानै जे फाखनखौ फोजोबोबा बियो मा खामानि मोजां मावगोन बेबोथ' मोजां खामानि मावनायनि मेन्टेलिटि गैया बे गाबोन बियो जोंखौबो रायगोन बियो गुबुनखौ रायनो हादों माने जोंखौबो रायनो हायैनि माबा बाथ्रा दङ बियो रायजोखौबो गाबोन रायगोन बियो बेनिखायनो जाय केन्डिडेटआ मोजां बाथ्रा बुंगोन मा मावगोन बियो बोरै मावगोन बियो बिनि स्ट्रेटेजिया माबायदि बिनि मावनायनि फर्मुलाफ्रा माबायदि बियो माबायदि मावगोन मा मावगोन बै बाथ्राफोरखौ बुंनो हाग्रा कनफिडेन्टलि गोरबोनिफ्राय बुंनो हाग्रा केन्डिडेटनो राजखान्थि हानजानोसो भट होनांगोन दा नैबे बुंनाय बाथ्रायानो सोरनिबा गोरबोआव सौदावहैगोन दा आंहा कुनु राजखान्थि हानजानि बाथ्रा बुंनांगौ गैया आरो बुङाखै बेयाव जायखिजाया राजखान्थि हानजानि मानसियानो जाया मानो बिखौ जायगा होनाङा गाज्रि बुंग्रा सोरखौबा रायखोमाग्रा केन्डिडेटफोरनो खिन्थु मा मावगोन बियो बेबायदि बुंग्रा लिस्ट होग्रा मानसिफोरनोसो जों भट होनांगोन दा बेनो 2 नम्बर बाथ्राया मोनसेया जाबाय नोंथांनि भटखौ मालाबाबो नोङो सोरनोबा फाननाङा राजनिति हानजानो फाननाङा मानोना जाय मानसिफ्रा नोंथांनि भटखौ दिनै बायगोन बियो गाबोन नोंथांनि भबिष्यतखौ फानगोन 2 नम्बर बाथ्रा जोङो मालाबाबो गाज्रि केन्डिडेट गाज्रि मेन्टेलिटि लानानै फैनाय केम्पेइन खालामग्रा मानसिफोरनो जोङो भट होनाङा मानोना बियो गुबुनखौ गाज्रि बुंनो हादों माने गाबोन जोंनि रायजोखौबो गाज्रि बुंगोन बियो आरो गाबोन बियो मोजां खामानि मावनायनि बाथ्रा सरसा खालामनाय नङा बियो 2 नम्बर बाथ्राया बे थ' बेखिनियानो फ्रेन्ड्स नोंथांमोना बुजिनो नाजा भटखौ सानै हयै होनांगोन जोङो सोलायनाय लाबोनांगोन जोंनि ससाइटियाव होमबासो जोङो डेभेलपमेन्ट मोनगोन थ' गासैबो बाथ्राखौ जोङो सानै हयैसो नायगोन नाथाय मालाबाबो जोङो फैसा लानानै जोङो रावनोबो भट होनाङा थ' भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालाम ओरैबायदि गामिनि ग्रुपफ्राव शेयार खालाम ओरैबायदि हानजाफोरनि माने ससाइटि ओरैबायदि माने जायखिजाया ग्रुपफ्राव WhatsApp ग्रुपफोराव शेयार खालाम जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा सांग्रां जायो जोंनि बर' रायजो राजाफ्रा मानोना जोंनि बर' रायजो राजाफ्रा सांग्रां नङा सोरनो भट होनांगौ सोरनो होनाय फैसा भट होनाङा फैसा होब्लानो भट होयो फैसा होब्लानो जों मालाबा भट होनाङा फैसाखौ होब्ला जों फैसाखौ लानांगोन आरो जोङो भटखौ जोङो साननांगोन सोरनो होनांगोन फैसाजों बियो रिलेसन गैया बियो फैसा होनाया बेलेग भट होनाया बेलेग फैसाखौ जोङो लागोन सोरबा होयोब्ला जोङो भट होनो थाखाय जों दस्रा साननांगोन जोङो थ' बे बाथ्राखौ जों गासैबो सानलायनांगोन नै भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालाम जाहाथे साफ्रोमबो बर' मानसिफ्रा नुयो साफ्रोमबो बर' मानसिफ्रा बुजियो सांग्रां जायो आरो जोङो सोलायनाय लाबोनो हायो जोंनि ससाइटियाव फैबाय थानाय बोसोरफ्राव जोङो जौगानाय लाबोनो हायो जोंनि ससाइटियाव जोंनि हारियाव बेखौनो आसा खालामनानै इयुनाव आरो बेबायदिनो भिडिअ बानायबावनाय मिजिंजों दोनै बेखिनियानो थाबाय गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट